खुलुमबाय नोंथांमोन आं बे भिडिअखौ सांग्रांथिनि थाखायसो लाबोनाय जादों दा नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनोब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो जेसेबां हायो एसेबां शेयार खालामना हो जाहाथे बयबो मिथिनो हायो नङा होमबा जाथाया मा जायो बाहेरायावहाय जाय बिथांमोनहा जोंनि बर' लाइमोनफोरा जाय फंबाय बिनानावमोनहा गुबुन स्टेटआवहाय खामानि मावनो फैयो नङा होमबा दा बे समावहाय गोबांथार जाथाय जाबोगासिनो सोरबा रुंसारि जालांनाय सोरबा एक्सिडेन्ट जालांनाय सोरबा किडनेपिं खालामजानाय बेफोरबायदिया दिनैल' नंला गोबांबार जाबोबाय दा दिनै आं बे भिडिअ बानायनाय समावहाय दिनै 19 तारिख नङा होमबा नोंथांमोन दा मैयाहाय 18 तारिख खालि 18 जुन फुंबिलि समावनो माने धेमाजि डिस्ट्रिक्टनि साब्रै सुबुङा बेवहाय सासे बर' जोंनि लाइमोन दङ बेजों लोगोसे गुबुन हारिनि साथाम दा बिसोरो फुङावनो माने किडनेपिं खालामजादों इ र'डआवहाय तामिलनाडु इ र'डआवहाय नोंथांमोन दा सिगां समफोरावबो बेफोरबायदि नैबे कृष्णागिरिफोराव जाबाय तामिलनाडुआव दिनै आं खनथाम खोनाबाय बेफोरबायदि जाथाय जानायखौ बेनिखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोखि जाहाथे नोंथांमोनहा सांग्रां जायो एसेब्लाबो दा बिसोरो गुबुन कम्पानिनिफ्राय गुबुन कम्पानियाव खामानि मावनो थांदोंमोन नङा होमबा नोंथांमोन दा बेवहाय बिसोरखौ थगायनानै लांदों मोनसे जायगायावहाय इ र'डआव माने इ र'डआवहाय ओरैबायदि जायगायाव लांबाय माने बिसोर मिन्थियै जायगायावहाय हाग्राबारिथिं लांनानै बिसोरखौ ओरैबायदि बुदों जाहैबाय माने मोनसेबो सि दोनाखै देहायाव बेनिफ्राय लांथिया खालामनानै बुदों बिराद ओरैबायदि बुदों बेनिफ्राय आरो न'खरावहाय 20,000 20,000 थाखा आरो दा डिमान्ड खालामबावदों बिसोरो QR क'ड हरलायलायदों फैसा सोहरनो थाखाय दा बे QR क'डखौ आं स्क्रिनाव होनानै होगोन नोंथांमोनहा नायनानै लाबानो जाबाय माबायदि खालामो गुबुन स्टेटआवहाय बेनिखायनो सांग्रां जानांगौ आरो गावजों गाव खौसेथि थानांगौ सोरनिबा नंखाय फुस्लायनायाव थांनो नाङा जेरावहाय नोंनि बर' सुबुं सिनायखानाय दं बेवहायसो थांनानै खामानि मावहैनांगौ नङा होमबा नोंथांमोन नङाबा बेफोरबायदि खैफोदाव गोग्लैबाय थागोन बेल' नङा गोबांथार खैफोद जायो दिनै बाहेरायाव फैनाय जोंनि बर' लाइमोनफोरा आं बेनिखायनो बे भिडिअखौ लाबोदों दा आं बे बिथांमोननि सावगारिफोरखौ आं दिन्थिनो सानाखिसै दा बिसोरो माने बै समावहाय आजां गाजां बुजाबाय आरो बिसोरनि मबाइल गासैबो फैसा थाखा लाखिजोब्बाय आरो 20 रोजा रां डिमान्ड खालामबावबाय न'खराव दा बिसोरो हरसिगौमोन थाखाखौ हरस्लाबनो हायाखिसै दा बिसोरो बिदिनो बेहायनो थाबाय थायै बेलासि जालांबाय आरोखि फुंनिफ्राय बुजायै बेनि उनावहाय बिसोरो माबे समावहाय मा चान्स मोनखो बिथांमोनहा साब्रैबो खारखुमाबोनो हादों बै जायगानिफ्राय खारग'बोनो हादों आरोखि खारग'बोनानै बिसोरो इ र'ड रेलवे स्टेशनसिम फैदोंमोन बेनिफ्राय आङो इ र'डआवहाय कन्टेक्ट खालामहरदोंमोन जोंनि बर' लाइमोनखौ सासेखौ आंहा सिनायथि दं हिसाबै दा बे समावहाय आं कन्टेक्ट खालामनायनि दसे उनावनो बिसोरो नाथाय बे इ र'डनिफ्राय सेलामसिम थांदों सेलामनिफ्राय बिसोरो दा केरेलायाव सहैबाय आरोखि केरेलायाव खामानि मावनो होननानै थांबाय जाय जोंनि बर' लाइमोना लांखार जादों नङा होमबा बेनि बिमाया आंनो गासैबो खोथाखौ खोन्थाहरदों आं बेनिखायनो माने बे खोथाखौ नोंथांमोननोबो शेयार खालामनाया गोनां दं होननानै आङो शेयार खालामनाय जादों आरोखि रायजोफोरनो जाहाथे बयबो सांग्रां जायो सोरबा फुस्लायनानै लांबा बाहाय थांनो नाङा जोङो जाहाथे खैफोदाव दा गोग्लैथों नङा होमबा नङाब्ला जों खैफोदाव सानफ्रामबो गोग्लैगोन सानफ्रामबो माबा मोनसे जोंनि बर' लाइमोनफ्रा खहा जाबाय थागोन दा गुबुन स्टेटआव खामानि मावनो फैग्राफ्रा गोबांनिफ्राय गोबां जालांबाय नङा होमबा आरो जायफोरा बेफोरबायदि इन्डास्ट्रियावहाय खामानि मावनो फैनाय बिसोरो माने सोरबा सासेनिफ्राय सासे कन्टेक्ट लानानै फैयो नङा होमबा बाहाय गोबांथार रोखोमनि मानसि लोगो मोनो बेनिखायनो जे जायगायावहाय नोंनि बर' सुबुङानो मावगासिनो खामानिखौ नङा होमबा बेनाव कन्टेक्ट खालामनानै फै आरो मावफै नङा होमबा नङाबा खैफोदाव गोग्लैनायनिफ्राय मालाबाबो बारग'नो हानाय नङा बेफोरबायदि जालांबाय थागोन खैफोदा दा अब्लाबो बिसोरो खारग'नो हाबाय हिसाबै गोजोननाय मोनदों बिसोरनि बाहायग'आ मोजां बिसोरो दा केरेलायावहाय सहैनानै कम्पानि सिङावहाय हाबबाय खामानि मावनो दा बिसोरनाव आखायाव फैसाबो गैला मबाइलबो गैला मैया न'निफ्राय 1,000 थाखा 1,000 रांल' सोहरनो हादों आरो बै माखासे गुबुन हारिनाथ' गावसिनि न'खरनि कन्टेक्ट नाम्बारबो गैया जाहैबाय बिसोरनाव नैबे जोंना बर' लाइमोनना न'नि बिमानि कन्टेक्ट नाम्बारखौ गोसोआव दंमोन बेनिखाय बियो न'सिम खोन्थाहरनो हादों आरोखि आरो न'निफ्राय फैसाखौबो हरनाङाखिसै अनलि 1,000ल' हरनांबाय बै 20,000 थाखा दाबिनायखौ हरनाङाखिसै दा बेफोरबायदिया बेल' नङा बेनिखायनो जों सांग्राङै थाबानो जाबाय बयबो दा बेखिनियानो नोंथांमोन थेंक इउ